तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु यु लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना तो लोगोफोर नोंथांमोना बुजिखाबाय लोगोफोर थाम्बनेइलाव नायनानै एसेबां मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर तो आं मानि बागै भिडिअ खालामदों लोगोफोर तो दिनैनि भिडिअआबो ओरैबायदि माने दुखुनांथाव माने खनसे नङा खननै नङा बार बार जाबाय थानाय घटना आरोना लोगोफोर तो नैबे थाम्बनेइलाव नुनाय हिन्जावा माने गोमानानै दं आरोना सोरजोंबा दोनखारखो ना सोरजोंबा माने सोरबा बांगारजों खारलांखो ना अबावबा खामानि मावहैदों तो मिथिया आरोना लोगोफोर तो नोंथांमोना अबावबाफोर नुबाय बायोबा माने न'खरनि मानसिया माने खोन्थाहरनो थिनदों आरोना तो लोगोफोर नोंथांमोना नैबे हिन्जावखौ नुयोबा ना जेने थेनेबाबो हमनानै दोन आरोना तो आं बेखौनो खावलायो लोगोफोर नोंथांमोना अननानै नैबे हिन्जावखौ हमनानै दोन आरोना जेरावखिया नुवा मानो अन द स्पट नोंथांमोना हमनानै दोन आं बेखौ खावलायहरनाय जाबाय आरोना तो लोगोफोर मा होनबावनो ना आजिखालि जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा बिदिनोसै नंगौना नङा तो मिनिनो ना रागा जोंनो तो बेफोरबायदि जासै आरोना मा होनबावनो ना जोंनि बर'आवल' बेफोरबायदि जोंनि बर' हिन्जावफोरखौल' बेफोरबायदि नुयो ना लोगोफोर जोबोद माने दुखुनि खौरां आरोना तो मा होनबावनो तो बोथोराबो बिराद गरम आरोना मा होनबावनो गरम बिसि ना मा होनो लोगोफोर एखेबारे लान्थि खुना थानांगौ जायो आरोना गरमानो गस्लासो सिबबाय थानांगौ जायो आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरोना तो लोगोफोर नैबे हिन्जावखौ माने आं बुहुद माने दुखु मोनदों रागा जोंदों आरोना रागा जोंनोल' नङा लोगोफोर एखेबारे थिखिनियाव दावखोबाय आरोना तो लोगोफोर मा होनबावनो आरोना जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौल' माने बेफोरबायदि नुयो आरोना हौवा हिन्जावफोरखौल' माने बिसोरबो माने हाबा जाखानाय आरोना बुहुद लासिं सिं आरो हाबा जायैफ्राबो माने सोलोंगासिनो दं आरोना उन्दै उन्दै गथ'फोर जायफ्रानाखि माने क्लास 10 क्लास 12 11 12 फरायनाय नै बेफोरबायदियाबो सोलोंनो हमगासिनो दं आरोना तो बेखायनो माने आं नोंथांमोनखौ खावलायो लोगोफोर नोंथांमोना जेरावखिया मानो बेफोरबायदि मानसिफोरखौ माने अन द स्पट हमनानै दोन आरोना आरो होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना मानो होननानै बुङोबा जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायोबा सोर हेफाजाब खालामनो जोंखौ नंगौना नङा तो जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायनांगौ आरोना तो आं बेखौनो खावलायो लोगोफोर तो नोंथांमोना अननानै हमनानै दोनबानो जाबाय आरोना जेरावखिया नुवा मानो तो आं जोबोद दुखु मोनो बेफोरबायदि माने नुयोबा इउटुब खुलिबानो बेफोरबायदि हिन्जाव खारनाय हौवा खारनाय न'खर गारना खारनाय दुखुनांथाव आरोना लोगोफोर मा होनबावनो जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौल' नुयो बेफोरबायदि हौवाफोरखौल' बेंगलर मुम्बाइ दोनखारनाय सोरबाया सोरनिबा हिन्जाव लानानै खारनाय बहुद मा होनबावनो ना बेफोरबायदि मालायनि हिन्जावखौ मालायनि हौवाखौ एसेबां लेथ्रा माने गाज्रि माने गोसोजों नायनाय आरो गाज्रि गोसोजों लाना खारनाय नैबेफोरबायदि आरोना तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौबो माने खावलायहरदों नोंथांमोना बेफोरखौ माने कन्ट्रल खालामनो थाखाय अननानै नोंथांमोना आंनि बुंनायखौ माने अननानै माबाबानो जाबाय आरोना आंनि बुंनायखौ अननानै गनायबानो जाबाय आरोना नोंथांमोना आंनि बुंनाय आं मा बुंदों बेखौ माने खोनासंनानै लाइक शेयार खालाम लोगोफोर जे
बेफोरबायदि मानसिफोरखौ माने थाबैनो मोनफिननाय बायदि आं बेखौनो बुंनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना दुखु मोननाङा लोगोफोर। थ' आं बेफोरबायदिखौ एखेबारे नायनो हाथारा आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो माने नायनो हाया जानो हागौ लोगोफोर, नंगौना नङा? थ' लाना खारनो सोर हाया, नंगौना नङा? बयबो हायो आरोना। नोंबाबो हायो, आंबाबो हायो, नंगौना नङा? थ' दिनै आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायनाय जादों आरोना। थ' नोंथांमोननि थाखाय भिडिअ खालामाबा सोरनि थाखाय भिडिअ खालामनो, नंगौना नङा? थ' भिडिअ खालामोबासो माने मोनगोन, नंगौना नङा? थ' जों इउटुबारफ्रा माने ओरैनो भिडिअ खालामा आरोना लोगोफोर। माने नोंथांमोनखौ हेल्प खालामनो थाखायसो जों भिडिअ बानायनाय जायो आरोना। जों गाव गावनि थाखाय भिडिअखौ मानो बानायनो, नंगौना नङा? गावनि भिडिअखौ मानो नायनो? नोंथांमोननि थाखायसो भिडिअखौ बानायो। थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। थेंक इउ स' माच, लाभ इउ अल, बाय बाय।